बे आरज मेथाइखौ दैदेननो थाखाय आङो बे बुब्लि कृष्ण कमल बसुमतारी बिथोनगिरि इउएन एकाडेमि क'क्राझार आरो बे हाबाफारियावनो जों बाहागो लानो हादों। दिनैनि गेवलां मेलजों सोमोन्दो लाखिनानै हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हानाय जर'खा आलासि दुलाराय फरायसा आफादनि बायदि आथिखालनि महरनि खावलायनाय बायदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों। दुलाराय फरायसा आफादनिनो बाहागो गाहाय नेहाद दुलाराय फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा स्वर्गीयारि बिथां आरो दिनै बे समाव गासै बाहागो लानो हानाय नोंथांमोनखौ बरायबाय आरो बे समनिबो जिहेतु आंखाल दा गिबियावनो दिनै आङो सिनायथि होनो सिगांदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि खामानियाव एक्सुवेलिनो बारग' लोगो गाहाय नेहाथारि समनाथ नार्जारि बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बे समाव बर' थुनलाइ आफादनिनो जे सानखौ फरायसा सान हिसाबै मानि 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनो खौसेथि जोंनो नांगौ गोजोन आरो खौसेथि जोंनो नांगौ